दिनै 2026 मायथाइनि 28 जुलाइ दिनै सानसेनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों। सेथि रादाबाव दङ उदालगुरि जिल्ला खैराबारिनि जाखांफु देंखोगिरि सिमांसा बर' बिथाङा इन्डियान रियेलिटि श' जिटिभिनि सारे गामा पानि ग्राउन्ड अडिशनाव सायख'जादों होनना खौरां मोन्दों। बिटिसि सोरखार आरो आसाम सोरखारनिसिम एबिएमसुनि हुमखि। लाफिकुल इस्लामखौ बुथारग्रा दायनिगिरिखौ बिटिसि सोरखार आरो आसाम सोरखारा थाबैनो खायाब्ला गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन सोमावसारगोन होननानै दाबि खालामदों। दिनै उदालगुरि जिल्ला एबिएमसुआ थार बिजिरनाय नागिरनानै गोख्रों सोमावसारदों। निट आनजादनि हेंथायै सोमावसारनायनि थाखाय हमजानाय सुबुंफोरखौ हादोरसा सोरखारा रेहाय होदों। पुलिस खुंथाया सोमावसारनायाव लोब्बा थानाय सुबुंफोरनि हेंथायै जेबो गाज्रि आयेनारि राहा लानाय नङा। थांनाय 26 जुलाइनि मोनाबिलिनि 6 रिंगानि सिगां हमजानाय सुबुंफोरनि हेंथायै रेजिस्टार खालामनाय केसफोरखौ बोखारनायनि हाबाफारिखौ थाबैनो आयेन बायदियै जागायनाय जागोन होनना फोरमायथिदों। हमजानाय सुबुंफोरखौ हगारनायनि खामानियाबो थाबैनो जागायगोन। सरभगनि खुदनाबारिनि नलजरा दैसायाव गोमानानै थानाय 12 बोसोर बैसोनि खुदिया कादेर आलीनि गोथै सह'खौ सानथामनि उनाव मोननो हाबाय। थांनाय रबिबारखालि जादोंमोन दुखुनांथाव बे जाथाया। मैया एसडिआरएफ जवाननि मोनसे हानजाया नागिरदोंमोनब्लाबो गोमानानै थानाय खुदियाखौ मोननो हायाखैमोन। दिनै फुंनि समाव खुदियानि गोथै सह'खौ मोननाय लोगो लोगोनो सरभग थानानि पुलिस बिफाना जाथायथिलियाव नुजाथियो आरो गोथै सह'खौ पस्टमर्टेमनि थाखाय लानानै थाङो। बङाइगाव जिल्लानि साप्राकाटा ओनसोलनि थागिबि शंकर दत्त मुंनि लाइमोननि जिउ खहा आरो गुबुन सानैया गोब्राब जोखोम जानांदों। सोलिफु सावन दाननि बिहार रायजोआव बलबम सिबिनो भागलपुर रेलवे स्टेशननिफ्राय गंसे अट' गारिजों थांनाय समाव सुल्तानगंज मेहेसि लामा सेराव इटा जाबनानै दोननायाव सौग्रावनानै जाब्रबथाया जायो होनना मिथिनो मोन्दों। लार्न टुडे लिड टुमरु मोन्थोरखौ सिगाङाव लानानै मुसलपुर जिल्ला बिएसइउ आरो लाइमोन बिपिएफनि दैदेननायाव सोलिबाय थानाय गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाय मावबादानि फोजोबनाय हाबाफारियाव मिरु लाइमोननि बिपिएफनि दैदेनगिरि प्रहलाद ब्रह्म बिथाङा बाहागो लादों। पिंकी बसुमतारी बिथाङा मिस इउनिभार्स इन्डिया बादायलायनायाव गावनि रोंग'थिखौ दिन्थिफुंनाया जागायजेनबाय। पिंकी बसुमतारी बिथाङा मिस इउनिभार्स इन्डिया बादायलायनायाव बाहागो लानानै जयपुरनि उनाव बेंगालुरुआव सौहैबाय। फिन जापानखौ गिख्रंथाव बांग्रिया सोमावग्लुंदों। जापाननि कुमातुआव 7.1 रिक्टार स्केलनि गिख्रंथाव बांग्रि मावग्लुङो होनना खौरां मोननाय जादों। एसटि आरो एससि प्रिभेन्सन एक्ट आयेननि सायाव मावबादा खुंफुंदों। एसटि आरो एससिनि सायाव इनाय अनागार होबथानायनि सांग्रांथि होनाय थांखिखौ मावबादा खुंफुंनाय जादों। बिकेडब्लिउएसिनि हेफाजाबाव गुवाहाटि नोगोरमानि बेलतला सार्भेनि बडलेण्ड भवनाव साननैनि हाबाफारिजों खुंफुंजादों। बे मावबादाया मिरुनि ट्राइबेल अनसाय बिफाननि दैदेननायाव आरो आसाम सोरखारनि आसाम इनस्टिट्युट अफ रिसार्च फर ट्राइबेल एन्ड शिड्युल्ड कास्टनि बानजायनायाव साननैनि हाबाफारिजों खुंफुंजादों। बे मावबादाया बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर टाइगार श्रफ बिथाङा 2026 मायथाइनि डुरान्ड कापआव मुम्बाइ एफसि जानानै गेलेनो साखाफारा जादों होनना खौरां मोन्दों। हादोरारि थाखोनि बोरला गावग्रा एबा आर्चार गेलेगिरि सासे बर' आइजोनि समाज बिजोङाव खुद्रिखांनाय मोनसे भिडिअ'आ समाजारि बिजोङाव गोसारदों। गावनि नांथाब नाजानायजों हादोरारि थाखोआव बोरला गावना गोबां मेडेल देरहानानै गोग्गानाय लाबोनाय क'क्राझार जिल्लानि गहेला बर' बिथाङा बिटिसिआव साख्रिनि आसा खालामना मोनैनि खुद्रिनाय फोरमायदों। मा खाजोराव खोबावनो नोगोद खस्थ' सानसे साननै ओंखाम रसा नांनानैबाबो गेलेबोदोंमोन। जेबो खामानियाव होआसै माथो। बिटिसि बायदियाव बेफोरो जेबो भेलु गैया। नैबे नेसनेल गेम्सनिमोन। नेसनेला आलादा जायो, नेसनेल गेम्सआ आलादा जायो। बेयावबो 2 मेडेल देरहानो हादोंमोन आं केरेलायाव जानायाव आरो टप बे समाव बिराद मोजां गावनाय टप प्लेयार जादोंमोन आं। नै बे गासिबो नेसनेलनि 32टा दं नेसनेलनि मेडेला। ओमफ्राय बेनि गेजेराव गल्ड मेडेला 19टा आरोखि ना। गासै 84 मेडेल उइनार जादोंमोन आं सनाफोर। नै बेफोरो मा खाजोराव होबावखो जेबो खाजोराव होआसै। बायला जिला जाजोब्बाय। बेसेबां जोथोन लाबावनो। माबा मोनसे आसा खालामै दोनबाय थादोंमोन आङो। माबा मोनसे जाहैगोनदां बिटिसिआव माबा मोनसे साख्रि थाख्रि मोनगोनदां होननानै दोनबाय थादोंमोन। नाथाय गैया। गासिबो बेफोरो बे आंनि साननायल' जानानै थाबाय आरोखि ना। नै बे गासिबो नैबे बिदिया नैबे गासिबो नेसनेल मेडेल जोब आरोना। बे नेसनेल मेडेल जोब। नै नेसनेल गेम्सनिया
गासिबो गाज्रि जाजोब्बाय सार्टिफिकेटआबो गोमालांला जोब्बाय आरोखि ना जोथोन खालामबाबो जेबो लाब जायासै ना ओंखायनो दुखु मोनो सनाफोर एसेबां सानथाम सानब्रै गाहाम ट्रेनाव ओंखाम रसा नांलांनानै एखमबा सिट गैया सिगांनाथ' सिट गैया बिदि जाखायोमोन सिट गैया मा गैया फायखानायाव थानानै गेम गेलेनो थांनाय बिदि जाखायोमोन आरोखि ना जोंनि माबायावहाय आन्दारावहाय जोंनि आमोलावहाय गासिबो नस्थ' जाजोब्बाय बिराद दुखु मोनो बै समखौ गोसोखांबाथाय मानो होनबा बिराद खस्थ' खालामनानै गेलेदोंमोन सानफा रसा नांफाखा 50 थाखा फैसा लानानै गोजान गोजान थांनानैबाबो गेलेनानै फैदोंमोन जोङो नाजादोंमोन गाव गावनि नाजानायखौ उन खालामनानै दोनाखैमोन आरोखि ना नै नस्थ' जाजोब्बाय मा खालामनो बिराद दुखु मोनो आरोखि ना आङो ओंखायनो जोंनि BTC आव बेफोरो जेबो बिलु गैया बेफोरखौलाय मानो बावब्रा आलासि फैबा गय होग्रा खालामसै नामा बेफोरखौ ओंखाम जायो आरो बेहाय बाबा मा लुगोनलै सना दंबावो बेबायदि सिला गिदिर गिदिर अहायबा दंबावो अहायबा माबाफोरनिफ्राय मोननाय एवार्ड मोननाय मा मोननाय दंलाजोबबावो गद्रेजफ्रावबो दंलाजोबो बायलाजोब्बाय माबालाजोब्बाय फिन आरोबाव उन्दै बर' हिन्जावसाया गुबुन हारिनि सेंग्रानि आखायाव बेंगालर बड' वेलफेयार एस'सिएशननि सोद्रोमाफोरा उन्दै बर' हिन्जावसाखौ बेंगालराव लांखारनाय बांगाल हौवासाजों लोगोसे हमनो हाबाय। रायजोफोर दा फुंनि 4:30 जाबाय नै जोंनि BBW टिम दङ इमिडियेटलि जों एक्सन खालामदों सासे जोंनि बर' आइजो गथ' आरो बांगाल हौवासा उन्दै गथ' दा बेफोरबायदिया बाहेरायाव फैनानै माबायदि गोदाव सोराव जाफैदों माबायदि जेनेबा बेबायदि फैदों बेबायदि नाबालाब गथ'फोर माबोरै बाहेर जायगायाव फैनानै बेबायदि सासे एकदम गथ' बेबो बर' जाथिबा बेलेग खोथामोन गुबुन हारि गुबुन हारि दा बेफोरबायदि बाहेर जायगायाव फैनानै बेबायदि सासे बांगाल गथ'जों मुस्लिम माबानि दुब्रिनि दा बे गथ'जों फैनानै बे बाहेरायाव गोदाव सोराव जाफैदों दा बेफोरनि जवाबदारिया सोर दायित्वआ सोर बिमा बिफानि ना समाजनि मेनानो बिमा बिफा दायित्वआ बिमा बिफानि मोनदै खिन्थु जोबोद गोरोन्थि जादों बे गुबुन जायगायाव फैनानै बेबायदि सासे उन्दै गथ'आ दिनै गुबुन हारिनि जेरै जेबो मोनथिया बिसोरो गावसिनि कालसारखौ संसारखौ जेबो मोनथिया आगानसेबो मोनथिया दिनै गुबुन हारिनि बांगालनि दिनै दुब्रिनि गथ'आ दुब्रि डिस्ट्रिक्टनि बेजों फैफानानै जोंनि बर' लाइमोन बर' हिन्जावसाया दिनै बर' बांगाल हारिनि माफ्ला गानदों गासिबो ड्रेसखौ गानजोबदों बांसिन उनाव खोन्थागोन रायजोफोर नायबाय था जोंनि BBW टिमा हर लाबाबो थांनानै दिनै जों रेस्किउ खालामदों हरनि समाव जों उन्दुनाय गैया जों इमिडियेटलि खोनानाय लोगो लोगो मिथिनाय लोगो जोङो बे जायगासिम थांनानै जों रेस्किउ खालामनानै जों अफिसाव लाबोनानै दंफैयो दा जों माखासे भिडिअखौ जों खोन्थालांबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय था रायजोफोर बे समाव केनेगा लग पाले অনলাইন মানে কি ইনস্টা মানে ইনষ্টাগ্ৰাম কিমান বছৰ হ'ল দুজনে লগ পোৱাটো 7 মাহ তোমাৰ নামটো কি আব্দুল হান্নান ইসলাম গাঁওটো উটমারি হয় উটমারি ডিস্ট্রিক্ট ধুবুৰী না ঠিক আছে তোমাৰ বয়সটো কিমান হ'ল এতিয়া হোৱা নাই মাইনৰ আছে আচ্ছা বন্টি नोंना बुंलाय गामिखौ डिस्ट्रिक्ट गामि खोथा नाम खोथा बिमा बिफानि नाम खोथा नोंनि नाम खोथा गामिया मा गामि सुबुनखाथा डिस्ट्रिक्ट बाक्सा ओमफ्राय बिफानि नामा बिमानि नामा उसाराबा ओमफ्राय नोंना ओमफ्राय नोंसोर माबोरै लोगो मोननाय बेसे गोबाव जाखो 7 मास ओमफ्राय नोंसोरो बेंगलराव माबोरै फैनाय सासे सिख्ला